बस्ता गैयानो ini खाजारा बेना इखो खाथेबाय मोजां खानाय खाथेबायथ' ओइ खाथेयाखै सं आरो थाबावगोन नामालै आल बस्तायाथ' लुयो साना हो होबो बिमा गैयाबा बे मादे बे दै बाना ओंखारबायलै हाग्रानिफ्राय आखाइजों नायो खर'खौ होमबानो ओइ फट' खेबलै भिडिअ खालाम फट' लानो खेबना बस्ता गैयानो ini खाजारा बेना इखो खाथेबाय मोजां खाथेना हो ini खानाय खाथेबायथ' ओइ खाथेयाखै सं आरो थाबावगोन नामालै आल बस्तायाथ' लुयो साना हो होबो बिमा गैयाबा बे मादे बे दै बाना ओंखारबायलै हाग्रानिफ्राय दैजों फैयो बुस्थु जायगानिफ्राय बारा थाखायो थादोबा बेयावनो थादों खाथियाव थांब्रा मानसिनि बासाया मोनबा थाङानो बोयो मानसिया बिराद बोलो थायोना माने गैया होनना सानो थायो बे लानोसै खिन्थु बारि गथ' फार्स्ट टाइम नुबाय आं बोरैबा अरनांगौ दांजायाना दांनासो दे खोमालै गुसुथार मोनो आरो गुसु दांदो माबाया दांदो सासे बस्थाम बिसो थाना थायालै नाव आंजोंथ' जाथारालै साबे जा गलांनो हागौ